धनिसकायानो जोंना मैगं बायलायग्रा जाबाय मैगं बासिगासिनो सामब्राम बासिदों नायब्रा नाय धनिसकाया सामब्राम बासिगासिनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज द भिडियो क्रिएटर लोगोफोर जोंहा दिनै टाउनाव थांनो नागिरदों आरोना हाथाय खालामनो थांनो नागिरदों दिनै मंगलबार हाथाय नालाय ओमफ्राय बायदिसिना न' लुनायाव एसे रड एरि नांगौ जानायखाय लायनो होननानै थांनो ओंखारबाय धनिसकायाबो सिगांथार टाउनाव थांनोबाथाय सिगां ओंखारथारो बियो लांफालालै नोंखौ सान्दुं गोसाथार न'आवनो थादो थाङा होननाय मानसियानो आं थाङा नै आबिजों गेलेहैदो थां लांफाला नोंखौ लांसै दख'ना लानो नागिरदों नै दख'ना बैसागोनि बाजार खालामदों बयबो तामाम मानसि दिनै हाथायाव ओइथिं मोनो दख'ना बायनो फैजोबदों बयबो मंगलबार बाजाराव दख'ना लाखांनानै थांसै दायो न'आव बाजार एसे खालामसै रड एरि लांबाय दहाय आं थांखाथ'वासै आरोना गारिजों फाथायहरबाय धनिसकायानो जोंना मैगं बायलायग्रा जाबाय मैगं बासिगासिनो सामब्राम बासिदों नायब्रा नाय धनिसकाया सामब्राम बासिगासिनो मंगलबार बाजाराव माने सामब्राम बायदों आरोना बाजार खालामखांबाय बायदिसिना माबा माबि हेन फेन बैसागुनि दख'ना माबा माबि लाबाय ओमफ्राय दा दसे उनाव न'आव थांनानै आरो रड बोख्लायनांगोन रडखौ बोख्लायसिगोनदां मिस्थ्रिफोरखौ बोख्लायनो होदोंमोन आं दा थांनानै आरो बिसोरनो बेदर लांनानै एवनानै हैबावनांगौ आरोना धनिसकाया आंजों हादानाव फैफादों नै हादानाव जोंना नै प्लास्टारा जाजोब्बाय आरोना ओमफ्राय खामानि दंबावो बहुद खामानि दंबावो बेयाव ओमफ्राय दा नै मिस्थ्रिफ्राबो थांजोब्बाय सिङावबो सायावबो प्लास्टारा जाजोब्बाय ओमफ्राय नैबे खोरखिथिं एसे होनो दंबावो प्लास्टार दरजा खिरखि बानायनांगौ दं ओइ गोजौआवबो भेन्टिलेसनावबो खामानि दंबावो बेबायदि आरो ओइ हाब्रु दं हाब्रु चलो दिनैसो हाजोबदों बिसोरो थांजोब्बाय जों दा मिस्थ्रिफोरनो साहा बानायदों र' थांसै न'आव कितना दिन लगेगा एक दुई तीन चार पाँच नै जोंना मिस्ट्रिफ्रा दिनै प्लास्टार होनाया न' खथानैनिया माने कमप्लिट जाबाय आरो कमप्लिट ओमफ्राय दा नै सारा दुइ हप्ता लाबाय दुइ हप्ता ओमफ्राय दा नै गुरलाब हरनांसिगौ बिसोरनो गुरलाब एसे सिगाङाव लांखाजोब्बाय ले बस এই তো বস লাগে আমার মিস্ত্রি ওইটা सेकंड बॉस आगे लेके गेले ही थोड़ा सा बाकी है आरो बाकी থাকবো बेसेबां थाखो আছে কেইটামান বাকি নহলে না আহিব যে নকওঁ আৰু ইয়াত মই জানো মই ৰিচাৰ্জ কৰি আছো निस्का बा मालाय बाबानिजों ड्रेसा सेम लायबावलै एनावलाय मा नाम मोनलाय नोंना मा नाम मोनलाय नों सोरमोनलाय नों सोर धोद नङा मोजांखौनो दे देलाय ओमफ्राय आंहा अमा बेदर एवगासिनो जायाबाबो अमा बेदरखौ आं एवनांगौ जाबाय संनांगौ जाबाय आरो उफाय गैया अबे बिस्कुट दङ सोर नोंलाय नों सोर नों सोर नों सोर नों सोर नों सोर दिनै जोबथ'बाय आरोना प्लास्टार होनाया ओमफ्राय दा नै खाजि जाहोदो এটা पकड़ हाँ काय के बोलबो किरकम है टेस्टा मजां के मजां अच्छा है किरकम है सुपर है अच्छा है बहुत अच्छा है हाँ अच्छा है किरकम है ओए आदिवासी में बोले के लगे बढ़िया है मजा लागोते खाइ के लिए बाजा से बना है भजी हाँ এখন আৰু কি খাবে
এখন কি খাবেন এখন দাদাগিলা বইঠেন এখন আৰু ৰাইচ বিয়াৰ নাই খাবই খাই লাগে গেলাটা এইটা রাজবের খাই কার আসবে তো এটা আমাদের সানিকা দা লাগে এটা দিলীপ দা এটা মিস্ত্রি মেন কিহৰ মিস্ত্ৰী প্লাস্টার প্লাষ্টাৰ প্লাস্টার মাইকেৰ মিস্ত্ৰী নাই লাগে নাইকে